ঠিক আছে তো চিনি সিএম সহ जों 5 জন এবং মহারাজা প্লাস চিনি এমডিসি রোনাল্ড দেববর্মা दिल्लीयाव जों अफिसियेल ट्रिपाव थांखा এবং अफिसियेल ट्रिप খুব गाहामखा जों चिनि इउनियन गभर्नमेन्टनि ट्राइबल अफेयर्स मिनिस्टर अफ स्टेट फर फाइनेंस मनोज चौधरी এবং দুইটা এমবেসিনি বড় ভাইবো जों मालायखा ब्राजिल एम्बेसिनि एम्बेसेडर এবং इजराइलनि एम्बेसिनि जे चार्ज दंनाय बबायबो जों मालायखा এবং তিনি जों খুব খাতংथगि मासाव जे एडिसिनो তিনি इंटरनेशनल लेवलो रिकॉग्निशन रखा है बिनि बागैनो सीएम এবং ग्रुप अफ पीएम जों थांमानि जोंनो एम्बेसियाव सरकारि भाबेनो खूब बरम रुई जों आलोचना खालायखा এবং ब्राजिल हाय कंट्रीज बाय कल्चरल एक्सचेंज स्पोर्ट्स एग्रिकल्चर एनिमल हाजबेंड्री रगो सामुं थांनानै कगलामरं लायखा এবং फाइनाय 9 तारिख सेप्टेम्बर जों इंडो इजराइल प्रोजेक्ट नायनाय बागे हरियाणावबो निमंत्रित अंखा आरोबो एडिसि हाफांनि पक्षे एग्रिकल्चर नेक्टर टीम जों थांनाय बाहायखाय इजराइली टेक्नोलॉजी बाय चिनियो एडिसिनि गोबांमा जागाव जों सामुं थांमानानै अमरग्न बायलेटरल कॉपरेशननि बिसिंथि जों खालायनाय सो तिनि तो आसक न हायचे एंड इट्स वेरी फ्रुटफुल जों प्रोजेक्ट रखबो जमा रखा प्रोजेक्ट रखनि गुड रेस्पॉन्स जों ननि जों खाख्लायो এবং 1300 crores निर्मला सीतारामन जे बरो पैकेज घोषणा खालामनानै बरनतिबो कगलामनखा निश्चय सेंट्रल गवर्नमेंट विल लुक इनटू इट बाहायग्लाय एडिसि हाफांनो और आंग्रबो गाहामग्लाय सामुं थांनानै अबतिबो जों कगलाम थैंक यू